जोंनि रावखौ जोंनि बिजोंखौ जुदि जों फोथांनोब्ला साफ्रोमबो बर' जोहोलाव जोहोलावजो जोंनि बुद्धिजीबी जोंनि मेलेमजिबी जोंनि बिजनेस फालांगि मावगिरि गासिबो सांग्रां जानांगोन। बुहुमाव मोनसे जाथि हिसाबै गेरेमसा हारि हिसाबै जोङो थांना थानो लादों आरो बेवहाय जोङो बयबो बिनि इसेबो जोङो आगानसेबो जों फासायाखै। जोंनि गासै मेलेमजिबी बुद्धिजीबी एबा राजखान्थि बिथिङावनो जा बा समाजारि बिथिङाव जा माहारि फसंथानफोराबो बेयाव थोंगोरै गोग्गोमैनो जों माहारिनि जा रावनि फारसे जि मोनसे जोंनि मोन्थाय एबा जोंनि दावगानायनि जा मोनसे हास्थायनाय बेयो बयनिबो दङ आरो बिनि थाखाय दिनैसिमहालागै जोंनि रावा थांनानै दङ आरो निस्सय उनावबो जोंनि सांग्रांथिनि गेजेरजों जोंनि बिजों जोंनि राव जोंनि हांखोखौ जोङो थोंगोरै लाखिनो हागोन। दिनै जा पानेरिनि सिङाव थानाय बरमुखुलि नैबे पिएचसिनि जे नब्लां बे नब्लाङाव साहित्य एकाडेमि बर' एडभाइजारि बर्ड नि बानजायनायाव लोगोसे बिसिनि मददजों पानेरि दख्रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मददजों बे ओनसोलनि जा थुनलाइ सिबियारि बिथांमोननि मददजों दा बेवहाय साहित्य एकाडेमि प्रग्राम खुंदों। दा बेयाव आं थारैनो गोजोननाय मोन्दों। बेयाव गागि लिरगिरि बिथांमोना सफैनो हादों। दा बेयाव बिथांमोननि जा लिरबिदां बे लिरबिदां फरायथिनायनि गेजेरजों जों निस्सय जोंनि इयुन जोलैया बेखौ थुलुंगा मोनगोन जों हास्थायदों आरो गागि लिरगिरि जेरै बिजिरग्रा बिथांमोना बेयाव फैदों पुर्न बर' बिथांमोना फैदों। दा अमर बर' दङ। दा बिदिनो जाय फिरिस बसुमतारी बिथांमोना फैदों। दा बिथांमोननि जा सोरजि बे सोरजिया जोबोर गोजौ थाखोआव। दा नैबे समाव थारैनो बिथांमोननि लिरबिदांनि गेजेरजों सोरजिनि गेजेरजों निस्सय उन जोलैया थुलुंगा मोनगोन आरो पानेरि हालामनि नैबे बरमुखुलि जि थावनि बे थावनि जा मिथिंगायारि जा नुथाय बे थारैनो जोबोर गोजोनथाव जादों। दा नैबे समाव बेनि गेजेरजोंनो दा थुनलाइनि सोरजिनि जा बिदै बरा दा खहाब गोनां जे खन्थाइनि जा सोरजि खोनासंगिरि बिथांमोनखौ मुहि होदों। जों नुबाय जिथु दिनै गोबां लाइमोन लिरगिरिफ्रा बेयाव थुबुर जादों नङासै होनबा दा बेराफारसे जोंनि जि लाइमोनफोर दङ बे दिनै बर' रावनिफ्राय जानगारसो जालांबाय दङ। दिनै जा माबा बिदिथ' जोङो बुंनो हाया। थारमाने बे सामखौ जोङो जायफ्रा जेनेबा थुनलाइनि फारसे जा सोरजि बे सोरजिनि फारसे जोङो एसे सांग्रांथि लाबोनानै आरो बिनि गोनांथिया मा आरो थुनलाइ सोरजिनायनि गोनांथिया मा एबा थुनलाइ सोरजिथाया हारिनि मा मुलाम्फा जायो दा बेखौ जुदि जोङो उन जोलैनो जुदि मोजाङै मिथिहोनो हायोब्ला आरो बे खाबुखौ जुदि उन जोलैयाबो जे माने लानो थाखाय आवगायबोयोब्ला निस्सय जोंनि बर' रावनि जि थुनलाइ बे सोरजिया राफोद जागोन आरो जौगाहोनो हागोन आरो उन जोलैयाबो मुलाम्फा मोनगोन बेखौ जोङो मिजिंथिनो हायो। जों नुदों जिहेथु बबेबा समाव बर' रावखौ एसे नासयनाय बायदि खालामनो थांबाय थानाय बायदि बबेबा समाव जों नुनो मोनदों मा बुंनो सानो? जोंथ' नैबे बिदिया माखासे रावनि गेजेराव माखासे बिथिङाव बियो सोरनिबा साननाय सोरनिबा मावनाय बयहाबो मोनसे डेम'क्रेसि मोनसे प्रसेसजों बेयो थाङो। नाथाय जोंहा जि संबिजिरारि जाय जि मोन्थाय जोङो दङ दा बिदिनो जोङो माने दिदोमै थानानै बर'फ्रा गावनि जा मोन्थाय बेखौ लानानै बुहुमाव मोनसे जाथि हिसाबै गेरेमसा हारि हिसाबै जोङो थांना थानो लादों आरो बेवहाय जोङो बयबो बिनि इसेबो जोङो आगानसेबो जों फासायाखै। जोंनि गासै मेलेमजिबी बुद्धिजीबी एबा राजखान्थि बिथिङावनो जा बा समाजारि बिथिङाव जा माहारि फसंथानफोराबो बेयाव थोंगोरै गोग्गोमैनो जों माहारिनि जा रावनि फारसे जि मोनसे जोंनि मोन्थाय एबा जोंनि दावगानायनि जा मोनसे हास्थायनाय बेयो बयनिबो दङ आरो बिनि थाखाय दिनैसिमहालागै जोंनि रावा थांनानै दङ आरो निस्सय उनावबो जोंनि सांग्रांथिनि गेजेरजों जोंनि बिजों जोंनि राव जोंनि हांखोखौ जोङो थोंगोरै लाखिनो हागोन बेखौ आं मिजिंथियो। गुबुन रावारिफ्रा दिनै बर' रावखौ एसे नासयनायखौ जों नुनो मोनो जितु दाखालै एसेमब्लियावबो जिथु बे बाथ्राया एसे एसेमब्लिनि लग'आव लिरनाय बाथ्रायाबो एसे गोसारबाय थादोंमोन ससियेल मिडियायाव। दाथ' जोङो बुंलिया दा चिफ मिनिस्टार हिसाबै बिथाङा जोंनि मानगोनां जोंहा आसामनि जोंहा जि चिफ मिनिस्टार हेमन्त बिस्व शर्मा बिथाङा बुंदों माबोरै निउस ओंखारदों बे मिन्थिया गावबो स्पिकारनिफ्रायनो माने रादाबखौ लादों होनना बुंदों। जोङो बांद्राय जोङो पलिटिकेल जों माबाखौ जोङो थांलिया नाथाय बिथाङा जि फोरमायदों माने जेब्लाबो बर' रावा जाहाथे आसामनि एसेमब्लिनिफ्राय बे थाङा बे मोनसे अफिसियेल लेंगुवेज एबा एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज आरो बे रावा माब्लाबा आसाम एसेमब्लिनिफ्राय एबा आसाम सरकारनिफ्राय
माने बाहायजानायनिफ्राय जानगाराव थाया दा बेखौ जि बिथांमोननि जा रोखा बेखौनो जों फोथायदों आरो बेराफारसेथिं बे बाथ्राया रोखादि जोंनि रावखौ जोंनि बिजोंखौ जुदि जों फोथांनोब्ला साफ्रोमबो बर' जोहोलाव जोहोलावजो जोंनि बुद्धिजिबि जोंनि मेलेमजिबि जोंनि बिजनेस फालांगि मावगिरि गासिबो सांग्रां जानांगोन दा बेयो जोंनि गोनांथि जों दिनै बिजों हिसाबै जों आङो बेक्तिगत हिसाबै आं बिजोंनि बाथ्राखौ आङो बाराद्राय मालाबा समाव आङो बुङो जोङो बिजोंखौ जुदि फोथांना लाखिनांगौब्ला जों बयबो बिजोंनि गोनांथिखौ जों बुजिनांगोन आरो बिजोंनि गोनांथिखौ लानानै साफ्रोमबो बर' सुबुङा जेब्ला खामानि मावगोन अब्ला थारमाने मा बिनि उन जोलैया बिनि मुलाम्फाखौ मोनगोन आरो माहारि हिसाबै जाथि हिसाबै गेरेमसा माहारि दानाय मदद होगोन आरो जाथि हिसाबै थांना थानायावबो जोंहा मुलाम्फा जागोन बेखौ आं मिजिंथियो